Hello लोगोफोर दिनै गोदान भिडिअ फरायलायबाय माने दिनै आङो आदियावसो भिडिअ बानायदों आरोना आदि माने खावसे आदिनि मिनिंखौथ' मिथिखायो नालाय खावसे आरो भिडिअआ थ' मोसानायखौ नायहैनांगौलै थाब होमबा थुबुदो लोगोफोर दिनै मोसानायखौ नायहैलायनोसै माइब्रा माथा गासैखौबो लोंजोबनांगौ बाला दिनै नै लोङै उदै ओंखारबाय बैसागुनि सिगांनिफ्रायनो लोंनाया गयदा जेबो बुंनो रोङा माथो मा ब्लग बानायदोंब्रा आंलाय बै मोसानायफोरखौ लादोलै मोसानायफोरखौ गेलेब्रा गेलेलाय फाइनालि सहैबाय समखौ मा होनलाय समखौ बारा सम लागासिनो थाबदो नोंसोरनो मोसानायखौ देखायनोसै फैदो माइब्रा बिदि खर' नांदोलै बेखायनो एसे बुंनायफ्रा मिस्टेक जागासिनो दं मोनफैहरबाय Ata, बैसागु बोथोरनि दे मोजाङै मोजां मोसालांनांगौ बैसागु बोथोराव जिउनि जारिमिन खोन्थादो बैसागुनि बैसागुआ जोंनि आंनिया गथ'आ मैया बै फंबायनि फिसालाया आंखौ एसे थुखैनायाव एसे मोद्लां मोद्लि थाखाय नोंथांनो जोदलांना हरबायलै एदावनो उनखौ फिसाजोफोरखौ बाला बोरायनानैबो एसे मेजेरोमोन आङो मेजेरोना जाला जागोनलै बैसागु बोथोरावलाय जाखायोना एदावबाय जोदलावबाय दंबावो नोंना होमबा एदावबालाय जोदला जाखागोन सोलानानै मोसाखांगोन नै स्टप जानाय लोंनाय ना
लानांगौ जादों अबार नाङालै ओमफ्राय बेखिनियावनो जों फोजोबसिन आरो दिनै मोसानानै ओमफ्राय माबा आदि भिडिअखौ आं लायानो भिडिअ आदिसो भिडिअ बैसागु मोसागासिनो भिडिअ आदिसो ससमा गानलाय ससमायावनो माबा आयना नुलायलायो ससमायाव ओइ नै सानदेयावनो फोजोबखायो जोंना खाथामसो 50 र'खौल' होनो स' लोगोफोरनि दिनै मैयानिफ्राय मोसानानै जोंना दिनै नैथि खेब बैसागु मोसानाया हाबबाय मोसानानै दा नै गासिबो ज' आवगायगासिनो बोथोराबो थान्दा थान्दा जाहांदों एसे ओरैजाय फट' शुट सोलिगासिनो बिथांमोना फट' लागासिनो दे मोजाङै खेबदो ओमफ्राय अबेसो नांगौ मानसिया नै नै जोंना आयु फाग्लासो भिडिअ खालामखायो ना ओइ आदि होलाय आंनो भिडिअखौ अखा हासिगोन अखा फाइनालि जोंना मोसानाया जोबहां जालायबाय दिनैनो जोबखागोन आरो ना जोबफैबाय जोंना नै लास्टनि गोजा लोंखाबाय आङो जोबनायनि गाबोनसो लोगो मोनफिनलायसिगोन गाबोन पार्टि जानायाव बिथाङा जुमाय लोङालासिनो साहा लोंनानै खोन्थादों नै गोजासो साहा सोयो